खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन आं जेब्ला फुङाव जिरायनानै फेसबुक पेज ओमफ्राय इउटिउब एसे नायो आं इउटिउबावहाय हाबो जाय जायफोरखौ फल' खालामनाय बिसोरनि नटिफिकेसन फैयो नालाय बिसोरनि नटिफिकेसनखौ आं नायो फंबाय सासे बाक्सा जिल्लानिनो बियो फंबाया एक्जेक्ट आं गामिखौ बुंनो रोंला मोनथिला आंनि मोनथिनायाव बिथाङा बे फंबाया बाक्सा जिल्लानि बिनि चेनेलखौ आं फल' खालामो बे फंबाया बे भिडिअ क्लिपखौ बबेयाव मोनखो माब्रै मोनखो हयतोबा जानांगौ बियो फेसबुक पेज ना बहाबा मोननांगौ जानांगौ मोनसे भिडिअ क्लिप मोनदों नायग्रोनि बिनि उनावहाय आङो माखासे बाथ्राफोरखौ बुंलांगोन दा दुखु मोनदों आंनि गोसोआवहाय बे भिडिअखौ माने बेबायदि मेथाइ खालामनानै हगारनायनि सायाव जियानो जाया मानो नायग्रोनानै लानि लबि दैमारि आरो बिथांनि पेजआव बियो आपल'ड होनाय दङ साननै सिगाङाव दा जियानो जाया लाजिथावना खोथाया मा रन्जन दैमारि सारखौ लानानै नोंथांमोना अडिअखौ नायग्रो अडिअ क्लिपआवहाय बिथाङाबो दुखु फोरमायदों बिदि बाथ्रा बुंनायखौ रन्जन दैमारि जोलैनि हांगार आरो सोरखौबा आं बुंगोन जाय बेक्तिया रन्जन दैमारिखौ जोलैनि हांगार बुंदों बा सोरबा सासे हाग्रामा महिलारि जोलैनि हांगार बायदिसिना बाथ्रा बुंनाय बावहाय पलिटिक्सनि बाथ्रा फैया बै बेक्तिया जुदि खोनासंदोंब्ला बा बे मेथाइखौ जाय खननानै लिरगिरि आरो खनगिरि बिथांमोना आं बुंगोन लिरगिरिजों लोगोसे खनगिरि बिथांमोना सांग्राङाव थानाया मोजां आं अलवेज बुंखायो सिदा सिदि बाथ्रा खारन दिनैहाय जाय मानसिया दिनै हाथियारजों नांनानै फैनाय बै बेक्तिफ्रा दिनै माबायदिहाय बेफोरबायदि मेथाइ लिरनो हाखो हाग्रामा महिलारि सारा दिनै बबेबा राजनितिकजों सोमोन्दो दं आं बेखौ बुंनो थांला दिनै राजनितिकनि बाथ्राखौ आं बुंनो थांथ'ला उनाव बुंगोन नाथाय हाग्रामा महिलारि सार आरो रन्जन दैमारि सार लोगोसे जिहेतु बिएसि एकर्ड जानाय जाय सागानगिरि सानसुमा खुंगुर बैसुमुथियारि बिसोर साथामखौ आं सेलुट होयो दिनै बिथांमोन साथामा जुदि सागान होआमोनबा आं गुबुनखौ बुंनो थांला गुबुनफ्राबो दिनै गुबुन एंगेलजों दिनै सोमावसारदों बिथांमोननि सायावबो बेफोरबायदि गाज्रि बुङोब्ला गोसोआव एसेब्लाबो जायफोर सोमावसारनानै फैनाय जायफोर दिनै नांनानै फैनाय बै बेक्तिफोरनि गोसोआ एसेब्लाबो बोरैबा नाङो नाथायबा दिनै सानसुमा खुंगुर बैसुमुथियारि सार रन्जन दैमारि सार हाग्रामा महिलारि सार बिसेस बेक्ति हाग्रामा महिलारि सार आरो रन्जन दैमारि सार बिथांमोननि सानै हाथियार लानानै सोमावसारामोनबा जों दिनै सोरबाया दिनै मोजां न' लुदों बेफोरबायदि न'आव जों रेन्टआव थानो मोननाय नङामोन आरो जाय बेक्तिफोरा दिनै आइएएस सोरबा एपिएस अफिसार जादों आं बिथांमोनखौबो बुंगोन दिनै बिथांमोना दिनै सोमावसारामोनबा बै अबस्थाखौ मोनहैनाय नङामोन जाय मेथाइ लिरगिरि बिथांमोनाबो बेफोरबायदि लिरनो हानायनि गोहोबो फैनाय नङामोन मानो दिनै बिथांमोन हाग्रामा महिलारि सार आरो रन्जन दैमारिनि सार बिथांमोननि हाथियार लानानै नांनाय दिनै रन्जन दैमारि सारा दिनै जायनि जाहोनाव दिनैसिमबो जोबथेसालियाव गावनि फिसा असे गावनि असे बिसि गावनि असे फिसा सानैखौ दिनै खाथियाव दिनैसिमबो मोनाखै जाय बे मेथाइखौ लिरगिरि आरो खनगिरि बिथांमोना दाबो बुंगोन आङो बिथांमोना बिमा बिफानि दिनै बिमा बिफाया दिनैहाय बेफोरबायदि आन्दलनखौ मोनबोआमोनबा बे आन्दलना बा सोमावसारनाया दिनै मा जिनिस बेखौ माब्लाबाबो बुजिया आरो मोनथिया दानि जेनेरेसन आं दाबो बुंगोन गासैबो जेनेरेसना नङा एज ए हल बिटिसि बर'लेण्डनि बर' लाइमोनफोर इयुथ्सफोर जायफोर हाथियारनि सोमावसारनायखौ मोनबोआखै बै बेक्तिफ्रा दिनैसिमबो जेबो बुजिया बिथांमोनखौ आं बुंगोन
जाय बेक्तिफ्रा सोमावसारनायखौ मोनाखै जाय बेक्तिया दिनै बेफोरबायदि मेथाइ लिरदों बिथांमोनखौ आं बुंगोन नोंथांमोना सोरनियाव नङा नोंथांनाव मोननाव दुब्लि गैयाबो जानो हागौ बा माबा मोनसे गैयाबो जानो हागौ सोरनिबा गैयि न'खराव थांनानै नोङो ओंखाम सोमनानै दुब्लियाव हाल एवहैग्रो ट्रेक्टरजों नङाब्ला नांगोलजों सानसे हालेवग्रो बिनि उनाव सोमावसारनाया मा जिनिस बुजिगोन आलिखौ दोंनै दोंथामसो दानग्रो बिनि उनाव बुजिगोन सोमावसारनाया माबायदि जिनिस सोमावसारनायखौ हालएवनायजों आं रुजुदों बिजों समान खस्थ' दङ दिनै ओंखाम बोथिसे मोजाङै मोनजाया अखा रे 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 गोग्लैनाय दिनैहाय आर्मि पुलिस फैसि ओंखाम बोथिसे मोजां मोनजाया दिनै बहाबा मोनसे खामानि मावोब्ला हाग्रामा महिलारि सारनि सायावसो गोग्लैगोन आरो सोरबा सासेया दिनै एनडिएफबिनि खामानि मावोब्ला बिबो रन्जन दैमारिनि सारनि सायावसो गोग्लैहैगोन नाथाय बेफोर दुखु दाहाखौ दिनै बुजिया रन्जन दैमारि सारा दिनै मा मावबोदों आरो हाग्रामा महिलारि सारिया दिनै मा मावबोदों दिनै बिटिसि एकर्ड जायैनि सिगां मा मावबोदों मा मावबोआखै दिनै बर' हारिनि थाखाय मावबोदों दिनै सानसुमा खुंगुर बैसुमुथियारि सार जेब्ला बिथांनि एकर्ड जायैनि सिगां जि समाव आन्दलन खालामनाय जि समाव सोमावसारबोनाय बे समाव सानसुमा खुंगुर बैसुमुथियारि मोना माबायदि दुखु दाहा लादोंमोन सानसुमा खुंगुर बैसुमुथियारिनि सारनि सोमावसारनायखौ जों मोनबोआखैमोनब्लाबो हाग्रामा महिलारि सारनि सोमावसारनाय आरो रन्जन दैमारि सारनि सोमावसारनाय बेफोरखौ जों मोनबोदों नुबोदों खुद जोंनो रन्जन दैमारि सारजों जेब्लानिफ्राय आफादाव हाबदों दिनैसिमबो डिसबेन्ड जाजासिमहालागै नैबे अफ्रिया थाबोदों आरो मोनबोदों थ' ओंखायनो गोदाव सोरावनो बेफोरबायदि सोरबा सोमावसारनानै फैनाय दैदेनगिरिफोर बेखौल' नङा आं जायफोर खावलायगोन जायफ्रा दिनै बेफोरबायदि मेथाइ लिरदों बिथांमोननि सायाव आं बुंगोन नोंथांमोना सोमावसारनाया मा जिनिस हाथियार लानानै नांबोनाया मा जिनिस बेखौ थैनोबो बुजिया आनखि बियो बिमा बिफानि हटेलाव जाग्रा बिमा बिफाया खुरना होब्ला जाग्रा बिमा बिफाया दिनै बिथांमोनखौ मोस्रोम बासि दिनैहाय अनबोदोंमोन नाथाय दिनैहाय मा देरबोनानै मेट्रिक पास जाखांनानै बिराद गिदिर फरायदों बेफोरबायदि सानदों नामा नाथाय नङा बियो गोरोन्थि बिए एमए फरायनानै दिनैहाय बेफोरबायदि लिरनो रोंनायखाय आं बिराद गिदिर फरायबाय आं बिराद गिदिर रोंबाय बयनिख्रुइबो साबसिन हामसिन गोरोंसिन जाबाय बिटिसिआव एज ए आसामावनो बेखौ सानदोंबा गोरोन्थि बियो सोरबा नों बिए एमए फरायनानै मा जानो नों एमए फरायलायनानै मा जानो हारिनि थाखाय नों कन्ट्रिबिउसन जेबो मावामोनबा आरो जुदि हारिनि थाखाय जुदि फंसे बाथ्रा बुंनो रोङा नोङो बेफोरखौ जों एमए फरायलायनानै बिए पास जालायनानै माबा माबि फरायनानै मा लाब दं आं बेखौसो बुंगोन दिनै नोंथांमोन जायफ्रा दिनै बे मेथाइखौ लिरदों मिनिथावना आरो दुखुनांथावना बिनि देरसिन जेबो गैया रन्जन दैमारिया दिनै मा मावबोदों मा मावबोआखै आरो हाग्रामा महिलारि सारा दिनैहाय जायनि थाखाय दिनै सोमावसारनानै दिनैसिमबो बिटिसिनि चिफ जानानै दङ जानो हागौ नोंथांमोना पलिटिक्सखौ दुखु मोनदों न' डाउट आं बेखौ जेबो बुंनो थाङा पलिटिक्सखौ आं जेबो बुंनो थाङा दिनैहाय प्रमद बर' साराबो दिनैहाय मा सोमावसाराखै दिनै बर' रायजो राजानि थाखाय मा खालामाखै बियो पलिटिक्सआव गोबां बाथ्रा बुंनो हागौ पलिटिक्सआव गोबां बाथ्रा जालांनो हागौ गोबां बाथ्रा बुंनो हागौ आं बुंदों आवगोलनि समावबो बुंदों पलिटिक्सआव गावनि फिसाफोरखौ मार्डारबो खालामनोबो हागौ जालांनोबो हागौ पलिटिक्सआव न'खराव बेलेग बुस्थु बियो पलिटिक्सआ नाथाय नोंथांमोना दिनैहाय सोरनिबा सोमावसारनायखौ लानानै बाथ्रा बुङोब्ला सोमावसारनाया गोरलै बुस्थु नङा सोरनिबा थाखाय गोरलै नाथाय प्रेक्टिकेल जुदि जानांगौब्ला बुजिगोन ओंखायनो आं बुंदों दानि यां जेनेरेसन जायफ्रा दिनै हाथियार लाना सोमावसारनायखौ मोनबोआखै बिथांमोनखौ आं दाबो खावलायगोन हालएवनायजों समान दावहा नांनाय खोथिया फुनायनिफ्राय खोथिया खुबैनायनिफ्राय आलि दाननायनिफ्राय हालएवनायनिफ्राय माइ मोनजासिम बिथांमोनखौ आं बुंगोन नोंथांमोना बिजों सिगां खामानिखौ प्रेक्टिकेल माव दावहाया बेबो मोनसे फिसा दावहा आं बेखौसो बुंगोन थ' गोलाव बाथ्रा बुंबाय बावहाय जुदि माखासे बाथ्रा बुंनाया गोरोन्थि जादोंब्ला
गासैबो रायजो राजानाव क्षमा बा निमाहा बिनाय थाखाबाय। लोगोसे बे फंबायनि इउटिउब चेनेलखौ हायोबा नोंथांमोनाबो शेयारजों लोगोसे फल' खालामनानै दोनबानो जाबाय। खारन बिथाङा मोनसे मोजांनो माखासे पइन्टफोरखौ बुरखांनानै होयो। थ' गोलाव बाथ्रा बुंबाय, बावहायनो दोननाय जाबाय। जय बर' हारिनि।